बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउसआव दङ वर्ल्ड बक्सिं चेम्पियनशिप 2022 नि थाखाय भारतनि बक्सिं हानजाया तुर्की फारसे रावना होबाय। थांनाय मोनायाव दिल्लीनि बिरखं गाथोननिफ्राय रावना होयो भारतनि बक्सिं हानजाया। बे भारतनि बक्सिं हानजायाव आसामनि सानै गेलेगिरि अंकुशिता बर' आरो अलिम्पिकआव मेडेल मोननो हानाय लाभलिना बरग'हाय बिथांमोनजों लोगोसे आसामनि थागिबि नेशनेल बक्सिं कच प्रनामिका बरायाबो दंफायो। मख'नो गोनांदि वर्ल्ड बक्सिं चेम्पियनशिपआ फैगौ 6 मेनिफ्राय 21 मेसिम तुर्कीआव खुंजागोन। आसाम पुलिसनि हानजाया गुजरात कंग्रेसनि एमएलएखौ ग्रेप्तार खालामदों। एमएलए जिग्नेश मेवानीखौ मैया आसाम पुलिसआ गुजरातनि पलानपुरनिफ्राय ग्रेप्तार खालामो। एमएलए जिग्नेशखौ थांनाय हरनि 10:30 समाव आसाम पुलिसआ ग्रेप्तार खालामो। मख'नो गोनांदि थांनाय बावैसो सान सिगां गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीनि सायाव बेरफुसार टुइट खालामनायनि उनाव एमएलए बिथांनि हेंथायै बिटिसिनि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे बिथाङा क'क्राझार पुलिस थानायाव एफआइआर होनायनि उनाव क'क्राझार पुलिसआ गुजरात रायजोनि अहमदाबादनि पलनपुर सार्किट हाउसनिफ्राय एमएलए बिथांखौ हमना क'क्राझार बिजिरसालियाव लाबोयो। हिमान्त सरकारनि गोदान मोनसे थिरांथा। एनआरसिआव मुं थायै सुबुंफोरनोबो आधार कार्ड होनाय जासिगोन। एनआरसिनिफ्राय मुं दानजानाय सा 19 लाख सुबुंफोरा आधार कार्ड मोननायजों लोगोसे सरकारि सुबिदाफोरखौ मोननो हासिगोन। मख'नो गोनांदि एनआरसिआव मुं थायैनि जाहोनाव गोबां सुबुंफोरानो सरकारि सुबिदानिफ्राय गोजानाव थानांदोंमोन। नाथाय दानिफ्राय बिथांमोना आधार कार्डजों लोगोसे गासै सरकारि बिथांखि सुबिदाफोरखौ मोननो हासिगोन। बे थिरांथाखौ आसाम केबिनेटआव लानाय जायो। BTR फिन हाथियार दिन्थिनानै रां लुथिनाय जाथाया सोराङाव फैदों। क'क्राझार जिल्लानि चन्द्रपारा ओनसोलनि कवाबिल गामिनि गंसे बर' नखरनिफ्राय सिनाय मोनै दुथांफोरा हाथियार दिन्थिनानै रां लुथिदों। दुथांफोरा खमैबो 80,000 रांजों लोगोसे गंनै मबाइलखौ लाङो। मिथिनो मोननाय बादिब्ला साब्रै सिनाय मोनै दुथांफोरा गंसे बाइक आरो स्कुटिजों फैनानै न'आव हाबफैना पिस्तल दिन्थिना हुमखि होयो। क'क्राझार चन्द्रपारा ओनसोलनि कवाबिल गामियाव थानाय इटा भाटानि बिगोमा मनज कुमार बसुमतारीनि नखराव सिनाय मोनै दुथांफोरा फैनानै हाथियार दिन्थिनानै हुमखि होनानै गोबां रां लुथिना लाङो। बे जाथाया थांनाय मोनानि 8 रिंगायाव सोमजियो। साब्रै दुथांफोरनि गेजेराव सानैया खुगा खाथिनानै फैदों आरो गुबुन सानैया खुगा खाथियाखै। बिनिनो सानैया असमिया रावजों हुमखि होदों आरो गुबुन सानैया आबुं बर' रावजों हुमखि होयो होनना नखरा फोरमायो। बे जाथायनि सायाव नखरा पुलिस थानायाव एफआइआर होबाय होनना मिथिनो मोननाय जादों। एनडिपिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारी बिथांनि हियारिंआ गोजौ बिजिरसालियाव थांनाय 19 एप्रिलनिफ्राय जागायजेनबाय। बिथांनि जोबथा रायखौ दानो मोनथ'वा मानोना बिथांनि हियारिंआ गोबाव सम सोलिबाय थागोन। मख'नो गोनांदि थांनाय माखासे दानाव बिथांनि हियारिंनि खालारखौ माखासे असुबिदानि थाखाय फावसायबाय थानाय जादोंमोन। आसा खालामो बिथाङा थाबैनो जोबथेसालिनिफ्राय उदां जागोन होनना। बर' हारिनि सासे जोहोलावजोनि रुंसारि जाबाय। गोबाव सम बर'नि सोमावसारनायाव बारग' एनडिपिआर ग्रुपनि सासे गोख्रों केडार गावखौ बावसोमबोनाय बर'नि जोहोलावजो अनजालि बसुमतारी उरुफे बि अनजिमा बिथांजोआ रुंसारि जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय माखासे सम सिगांनिफ्रायनो बिथांजोआ गोब्राब बेरामाव गोग्लैसोनानै दंमोन। जिउ गोमानाय बर'नि जोहोलावजो अनजालि बसुमतारीया बाक्सा जिल्ला काथलपारा गामियाव बारग' एनडिपिनि सासे कामान्डार बिदिन्था लाहारी उरुफे एल बेन्दोंजों जुलि जादोंमोन। तामुलपुराव BTRनि गाहाय प्रमद बर' बिथांनि एस्कर्ट गारिया जाब्रबथाय जानायाव जिउ गोमानाय देहा बेंगिरि राजु कलितानि दुखुथिया नखराव BTRनि गाहाय प्रमद बर' बिथाङा नुजाथि हैना जिउ गोमानाय नखरनि सोद्रोमाफोरखौ लोगो हमनानै गासैखौबो गोसो हमथानानै थानो थाखाय खावलायो आरो जिउ गोमानाय सुबुंनि जिउमानि गोजोननि थाखाय आरज गाबनाय जायो। लोगोसे दुखुथिया नखरनो हेफाजाबनि थाखाय 5 लाख रां होगोन होनना नखरनो फोरमायो बिथाङा। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।